दिनै जोङो राजखान्थिनि नामाव फैयाखै आं सिट जानाया गिदिर खोथा नङा गोबिन्द बसुमतारी बिथाङा डिपुटि सिट जानाया गिदिर खोथा नङा जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरफोरखौ नायै नायै न'फोरखौ जाहाथे बयबो मोनो बिथां एम सारनिसिमबो जोङो थांदों रन्जित बसुमतारी बिथांनियावहाय थांनाय जादों। हेलो एवरीवन गुड इवनिं आसा खालामदों फिन खनसेबाव नोंथांमोना इसोरनि उनाव मोजाङै दं आरो लोगोसे आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनै आङो दायो बे समाव मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों होनबा नोंथांमोनहा सिगांनि क्लिपाव नुनानै निस्सय बुजिया नङा बुजिबाय। प्रमद बिथाङा गोजोन सुक्ति लाबोनायनि खोथा बुंदों गाव बुंदोंनो थारमाने इलेक्सननि थाखाय थाङाखै बिसोरो माने हारिनि थाखायसो थांदों नङा होमबा। स' हारिनि थाखाय थांदों ना इलेक्सननि थाखाय थांदों जों दा भिडिअखौ नायब्लासो बुजि मोनगोन ना लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जोंहा बिसमुरिनि माखासे जिथुनाखि न'खराव रुंसारि जालांनाय बिथांमोननि रां मोननांगौ गोनां दं बे बिथांमोनाबो रांखौ मोननो हायाखै बिनि सोमोन्दैबो जोङो दा नुगोन नङा होमबा। लोगोफोर जों दा बिदिब्ला भिडिअखौ नायनानै लाग्रोदिनि बिनि उनाव जों दा सावरायफिनगोन दै। गोनां रायजोफोर गोदो गोदाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म बै समनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जे जोंनि रायजोआ संकसनिफ्राय सदिया जानांगोन दाख्लै 2020नि सुक्तियाव बियो गहपुरसिम जोङो गामि सोजानो नायो गामिया सोजाबाय। दिनै जोङो राजखान्थिनि नामाव फैयाखै आं सिट जानाया गिदिर खोथा नङा गोबिन्द बसुमतारी बिथाङा डिपुटि सिट जानाया गिदिर खोथा नङा जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरफोरखौ नायै नायै न'फोरखौ जाहाथे बयबो मोनो खामानिफ्रा जाहाथे मोजां जायो बेखौ जों गासैखौबो नोजोर होदों आरो गोरिब गुन्द्रा मावना जानाय मानसिफोरनि थाखाय जोङो आइ अनसाय बिथांखि माइनाव सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखि गोदान गोदान बिथांखि बानायनानै रायजो राजाफोरनो माबा नङा माबा मदद होनो नागिरो। खोनाजोब्बाय नुजोब्बाय दा नोंथांमोना आरो दंबावो दा होगोन आं बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननो देखायफिनबावगोन। बिथाङा बुंदों मा होनदों बेयाव गोरिब गुन्द्रानि थाखायसो फैदों बा गाव पलिटिकेल बा राजनितिक हिसाबै फैयाखै होननानै बुंदों। दिनै बिथाङा आरो फंनैसो खोथा बुंबावदों गावो शिफ्ट जानाय गिदिर बाथ्रा नङा आरो गोबिन्द बसुमतारी शिफ्ट जानाय जेबो गिदिर बाथ्रा नङा होनना बुंनानै दिनै शिफ्ट जानाया गिदिर बाथ्रा नङाबा बिथाङा दिनै आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्माजों लोगो नांनानै मा हिसाबाव दिनै बिटिआर सरकारखौ सालायबाय दङ। अब्ला नोंथाङा दिनै रिजेन्ट लादो बिटिसिनि सासे शिफ्ट जानानै जेबो फायदा गैया नोंथाङा जेबो मुलाम्फा गैया। दिनै गोरिब गुन्द्राखौ नायदों बे बाथ्राया थिगानो नाथाय नोङो गोरिब गुन्द्रानि थाखाय गोदान गोदान आसनि खुलिदों बे बाथ्राया थिग। प्रमद बर' खोनासं नोंथाङा गोदान गोदान आसनिखौ खुलिबाय थादोंब्ला खुलिबाय था नाथाय मोनफ्रोमबो आसनिया दिनैसिम साक्सेसफुल जायाखै मानो। गोरिब गुन्द्रानि थाखाय नोंथाङा दिनै आसनि खुलिदोंब्ला अरुणदय आसनिखौ 1250 थाखा होदों नोंथाङा बेखौबो किसुमाना मोनदों किसुमाना मोनाखै। दिनैनि गेजेराव नोंथांखौ जोङो गासिबो नुहुरगासिनो दङ नोंथाङा बेयाव गोदै गोदै राव बुंनानै जेबो फायदा गैया। रायजो राजाखौ नोंथांमोना फोलागासिनोसो दङ रायजो राजाखौ नोंथांमोना फिदिंगासिनोसो दङ जेरै नोंथाङा हेमन्त बिश्व शर्माजों थावख्रि बायदि फिदिंजागासिनो दङ बेबायदिनो नोंथाङाबो रायजो राजाखौ लानानै फिदिंगासिनो दङ। बिनि उनाव नोंथाङा गोबां बाथ्रा बुंदों ज' जानानै जेरैबायदि बिटिआरखौ सालायदों नङा होमबा थिग बेबायदिनो नोंथांमोना रायजो राजाखौ फिदिंनायनि गेजेरजों बिनि उन्नति जेबो लाबोनो हायाखै। जोंनि नुहुरनायाव बिसो रायजो राजाखौ दानि जुगाव जाम्बा जाम्बि नंला होननानै बयबो मिथिगौ। दानि जुगाव रावबो रोंथारै गैया रोङैब्लाबो गुबुनजों सोलोंनानै गासिबो एसेबाबो मिथिजोबखानाय आरो खोनाजोबखानाय। अनलाइन जुग दानि जुगाव मबाइल जुग इन्टारनेट जुग गासिबो दानो नों बहाबा फंसे बाथ्रा बुंगोन बे गासिबो जेरावबो संसार नाङै गोसारगोन। बे मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिथु बै समाव बुंलांदोंब्ला संकसनिफ्राय सदियासिम बड'लेण्ड सिमा जानांगोन होननानै बुंदोंब्ला दिनै नोंथाङा बबेसिम सिमा लाना फैखो बे गहपुरसिम शिमलगुरिसिम नोंथांनि सिमा लाबोनायानो बेनो जाहैबाय नामा बड'लेण्ड डिमान्डआ। नोंथाङा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारामोन ना बिटिआरनि थाखाय सोमावसारामोन प्रमद बर' बिनि फिननायखौ जों रायजो राजानो ख्रा ख्रा हरलाय। मानि खारनाव नोंथाङा दिनै बिटिआरखौ लाना फैखो बिटिआरखौथ' जोंनि खोनानायाव एक्स एनडिपि फोरनि थाखायसो सुक्ति होनना खोनादोंमोन दिनै नोंथाङा बिसिनि गेजेरावबो नोंथाङासो शिफ्ट जानानै सासे राजा महरै गसंगासिनो दङ। बिदिजों बोरै जानांगौ जाखो बाद दोन नोंथांनि बेफोरबायदि आइ अनसाय बिथांखि आरो गियान सोरां बिथांखिफोरखौ नोंथांनि आसनिया मोनसेबो साक्सेसफुल जाया। दिनै जानायमोनब्ला मानोथो गोबां बर'फोरनो गोदान गोदान आसनि खुलिना होदों नोंथांमोना अरुणदय आसनिखौबो मोनजोबाखै आरो बेजों लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा फैसाखौबो मोनजोबाखै मानि खारनाव मोनजोबाखै बिथांमोननि थाखा फैसायानो दिनैसिम साक्सेस जायाखैबा नोंथाङालाय आरो मा गोदान गोदान आसनि खुलिनानै होबावनो। दाउ अमा बोरमा बेफोरबायदि आसनियाथ' गोदो गोदायनिफ्रायनो दङ मानोथ' हरनो हायाखै रायजो राजानो हरनानै हो। সবাই আহি আছে ইয়াত আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই তৃতীয়বাৰৰ কাৰণে প্ৰধানমন্ত্ৰী হ'ব এইটো নিশ্চিত হৈ গৈছে। কিন্তু আমাৰ দায়িত্ব আছে যি প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বড়োলেণ্ডৰ শান্তি আনি দিলে সম্প্ৰীতি আনি দিলে উন্নয়ন আনি দিলে সকলো পৰিৱেশ ভাল কৰিলে তেখেতক তৃতীয়বাৰৰ কাৰণে প্ৰধানমন্ত্ৰী হিচাপে দায়িত্ব মানে তেখেতক আজি সহায় কৰাটো আমাৰ এই সমষ্টিৰ কেণ্ডিডেট জিকাই পেলাই
আমি আৰু এজন MP দি পেলাই তেখেতৰ চৰকাৰটো শক্তিশালী কৰাটো আমাৰ সকলোৰে দায়িত্ব। আজি ৭২,০০০ পৰিয়ালক আমি মাতি দিলো, ৭২,০০০ পৰিয়াল ৩ বছৰত। ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী বুলি আৰু অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বুলি আমি জানো, কিন্তু চিফ মিনিষ্টাৰ বা প্ৰধানমন্ত্ৰী হ'লে কি হ'ব? চব থ্ৰুই আপোনাৰ মতে চলি আছে। আপুনি যি কৰি আছে অসমত বৰ্তমান বিটিআৰটো লয় এন্তৰ লগত এন্তকে বিক্ৰী কৰি থৈ আহিছোঁ। আপুনি বিটিআৰখন যেনেকুৱা আগত BTC আছিল এনেকুৱা বিটিআৰটো আপুনি আনিলে ই কথাটো ভালে আছিল, কিন্তু আজিকালি আপুনি অসমত খুব সুখী জীৱন আহিছে বুলি কথা দিছিলে ৰাইজসকলক, কিন্তু সেই ৰাইজসকলৰ সুখী জীৱনটো ক'ত? আজি বিটিআৰ চুক্তি হোৱাৰ পিছতো মানুহৰ জীৱন কিয় যাই আছে? মানুহৰ জীৱন কিয় যাই আছে? উগ্ৰপন্থী কেইটা গোটেইখিনি সিজফায়াৰ হ'ল, চাৰেণ্ডাৰ হয়, তথাপিও ক'ত আছে আৰু উগ্ৰপন্থী? এন্তৰ ন্যায়টো ক'ত? কোনে পালি ন্যায়? আপুনি ক'ব পাৰিব না কোনোবা ন্যায় পাইছে বুলি? যিটো নাকি NDBৰ এক্স গ্ৰেচিয়া 4,22,000 টকা পাবলগীয়া আছে, এই পইচাটো আপুনি দিব পৰা নাই আৰু নতুন নতুন আঁচনি খুলি পেলাই কি লাভ হ'ব? নতুন আঁচনি খুলি পেলাই কি লাভ হ'ব? আপুনি যিকোনো প্ৰমোদ বড়ো ভাল যিটো মানুহৰ বা ৰাইজৰ মৰম বিচাৰে, আপুনি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰক আৰু সদায় আপুনি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰি যাওক। মই এইটো আপোনাৰ কাৰণে কথা দিছোঁ। যদিহে আপুনি ভালকৈ কাম নকৰে আহি থকা MP ইলেকশ্যনত আপুনি হাৰি যোৱা এইটো খাটাং চিয়'ৰ, এইটো ফাইনেল। আমি ৰাইজে চবে গম পাই গৈছে। আপুনি ৭২,০০০জন মানুহক মাতি দিছোঁ, ঠিকে আছে, কিন্তু এই টাইমত যিটো নাকি হাগ্ৰামা মহিলাৰে মানুহবিলাকৰ কাৰণে মাটি দিছিলে, এইবিলাক মাটি ফৰেষ্ট এৰিয়া মাটি আছিল না? এতিয়া যে আপুনি মানুহবিলাকত মাটি দি আছে, এইবিলাক কি ম্যাদী পাট্টা মাটি নেকি? আপোনাৰ নিজৰ মাটি নেকি আপুনি দি আছে? যে আপুনি যে ইমান ডাঙৰ ডাঙৰ লেকচাৰ দি আছে, যদিহে नोंथाङा एथ'ग्राब मोजां मोजां मानसिफोरनि सायाव लेक्सार होनो हादोंब्ला एसे मोजां मोजां आसनि खुलिना होनो हादोंब्ला दिनैनि दिनाव नै बेफोरबायदि सुबुंफोरनि थाखाय मानो रां होनो हायाखै नायनानै लाग्रो एसे नोंथाङा बिसोरो मा दुखु फोरमायदों सोरनाव थांदोंमोन बिथांमोननि दुखुखौ एसे खोनासंना लाग्रो नोङो प्रमद बर' सार जोंनि मान होनो गोनां बिथां एम सारनिसिमबो जोङो थांदों रन्जित बसुमतारी बिथांनियावहाय थांनाय जादों आरो बेवहाय बिथाङा ओरैबादि बुंदों 337 जनखौहाय नैबे सेप्टेम्बरनि गेजेरावनो होनो थांगासिनो दं बे खोथाखौ बुंदों ओमफ्राय दिनैसिमावहाय सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बर दिनैहाय डिसेम्बरा दिनैहाय 8 तारिखनि फासि खोनादों दा नोंथाङा मा बुंदों हो बिथांमोना दिनै आदैमोना मादैमोना बा जोंनि बर' रायजोनि आइ आफामोना दिनै सेप्टेम्बर मासावनो होनो गोनां मोनो 337 जननि रांखौहाय नाथाय बे रांखौ मानो होदिया बहा मा खालामदोंखो नोंथांमोना ओरैनोल' सायाव होदों हरबाय होननानै बुङोब्ला जाबाय होनना बुङोब्ला जागोन नामा दिनै किसुमानना नामानो फैयाखै अब्ला नोंथांमोना मानो जानला खोथाखौ जेराव मेराव रायजो राजाफोरनि सायाव मानो ओरैनो फोसावलाबाय थादों नायनानै नुदों नुवाखै ससियेल मिडियायाव इन्टारनेट जुगावबो नोंथांमोना आन्दायनानै दं नामा मेगना खाना जाना दं नामा प्रमद बर' सारादि एथ'ग्राब बेफोरबायदि बुंलाबाय थानो नों आंनि दुखु खस्थ'खौ दासिमबो बुजि मोनाखै नामा एक्स एनडिबिफ्रा ओरैनो दुखु खस्थ' सहायबोदोंमोन नामा बै आदै मादैमोननि फिसाफ्रा ओरैनो खस्थ' भुगिबोदोंमोन नामा बिथांमोननि साननाय हनायखौबो एसे बुजिनानै नायदो प्रमद नोंथांनिनो मानसि इएमआ फरेस्ट मिनिस्टार रन्जित बसुमतारी अर्थात फेरेंगा बे बिथांनाव थांनायावबो दिनैसिमबो खामानिया जानानै फैयाखै अब्ला नोंथाङाथ' बिथांखौ एसेबाबो खावलायनो हायोना मानि खारनाव खावलायनो हायाखै लोगोफोर भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय आरो खोमसिबायबो बुहुत हर जाबाय आं दिनै नोंथांमोननो मोजां महरै फेस देखायनो हादिया सरि बिनि थाखाय आं नोंथांमोननो निमाहा बिहरो आरो दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर बुहुत हर बोथौबाय जेबोखौनो नुलिया नै लोगोफोर आं दिनै लाखिदिनि जय हिन्द